हेल' लोगोफोरनो जोंहा दिनै ओंख्रि गैया ना बाथोनजों जागोन दिनै ओंखामखौ फानलुखौ देग्लिगासिनो नै बेयाव सारायाव दङ ना एवनाय ना फिसा फिसा ना एवनाय दिनै बेजोंनो जागोन जोंहा ओंखामखौ अखा बोथोराव मैगं बायनो हाला फैसाबो गैला देबाय नै सामब्राम गोजा एवनाय बियो सामब्राम गोजा एवनाय सामब्राम होबाय सामब्राम गोजाखौ देबाय नै होनानै ना बाथोनजों जासैलै दिनै बरिया जाखासिगोन देखांबाय नै गंगार दुन्दियासो होनो मोनबावनांगौमोन बाहाय बिराद बरिया जाखागौमोन गंगार दुन्दिया होदेरबावबा गोसोम नाफाम बादि नुखालायबाय ना मावै फिसा बाथोन ओंखाम जानो ओंखाम खुरबायलै लोगोफोर बे मैयानि आलुजों सयाबिनजों जोगोलावरिजों दंमोन बे एसे थाबाय नै ओंख्रिया दिनैथ' ओंख्रि गैला जाहैबाय नैबे ना बाथोनजोंनो जानांसिगोन उफाय गैला गोरिबनि लाइफ स्टाइल बियो गोरिब न'खरनि लामायाव दावलाबायनाय ना मावै हमनानै मोननाय आंनि हिन्जाव हमनायमोन बेखौनो बाथोन देनोसै संख्रिबो होखाबाय नै जि बुरजा बुरजा जाखायो संख्रिखौबो जोङो जानोसै लोगोफोर नै नायदो ना बाथोनजों जानोसै संख्रि लाखाबाय हाब बुंथारलै दासो मोनदों हाब बिराद गुदुं बरिया टेस्ट जाखायोलै मारैबो ना गोथां माथना बरियालै गुदुं गुदुं थाबथालायनो नागिरलै माथो बरिया गोथाव जाखादों जानो गोथाव जा ना ओंखाम गुदुंजों
बरिया जाखाबायलै ओंख्रिनिफ्रायसो बांसिन जानो हायो माथो